हेलो लोगोफोर, दायो आङो चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल अन्थाइबारि माया क्लाब फुटबल गेलेग्रा फोथाराव दंफैयो। दायो बेयाव माने फुटबल खेला जागासिनो दङ। दिनै जाय फाइनाल जाबाय, दिनै फाइनाल खेला नोंथांमोना नायलांनो हागोन। फारियाव फाइनाल खेलाखौ गेलेगोन जाहैबाय अन्थाइ एफसि भार्सेस एनएलएफबि। दिनै बिथांमोननि खेलाखौ नायनो थाखाय दाब दाब जायगानिफ्राय रायजो राजा बिथांमोना दिनै नुजाफैदों। फारियाव नायलांनो हागोन लोगोफोर। बे खेलायाव नुजाफैदों आलासि महरै बिटिआरनि मानगोनां डिपुटि चिफ गोविन्द सार, बेजों लोगोसे एमसिएलए सावरायग्रा सार बिथांमोना नुजाफैदों। नायलांनो हागोन लोगोफोर। बेजों लोगोसे मुंख्लं एनडिएफबिनि जाब्रां सारनि न'खरनि बिब' बिनानाव आरो बिदा फंबाय साफ्रोमबो नुजाफैदों। नोंथांमोना फारियै नायलांनो हागोन लोगोफोर। बेनोमोन मोनसे समाव बर' हारिनि थाखाय नांनानै जिउ बाउसोमबोनाय एनडिएफबिनि जाब्रां सारा। नायनानै लानो हागोन। दायो बिथांनि मार्टियार्स बेयाव खालामनानै दोननाय जादों। नायनानै लानो हागोन। दायो मुंख्लं जाब्रां बिथांनि न'खरनि सफैनाय बिब' आरो बिनानाव आरो बिदाफोरनो बेबायदिनो गांफा गांफा आर'नाइजों मान बावदों। नायलांनो हागोन फारियै लोगोफोर। मुंख्लं बि जाब्रांनि बिनानाव अनजिमा दैमारि। आरो बेजों लोगोसे दंफैयो बिथांमोननिनो फंबाय मानगोनां अरुण दैमारि। आरो लोगोसे बिथांमोनजों नुजाफैनो हादों बिथांमोननिनो फंबाय मानगोनां गेब्रियेल दैमारि। आरो बिथांमोनजों लोगोसे नुजाफैनो हादों बिथांमोननिनो सोमोन्दोनि बिनानाव मिनति दैमारि। आरो बिथांमोनजों लोगोसे नुजाफैनो हादों बिथांमोननिनो बिसौ मानगोनां दावराव दैमारि। आरो बेजों लोगोसे नुजाफैनो हादों बिथांमोननिनो बिसौ मानगोनां बरुण ब्रह्म। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों बिथांमोननिनो ब्रादार इन ल मानगोनां निरान दैमारि। बिथाङानो जाहैबाय जेवति रेखा दैमारि, एल्डार सिस्टार मानगोनां मुंख्लं दि जाब्रांनि एल्डार सिस्टार। जों गोसो गोथारै गासैनिबो मोजां हामलायनाय गेलेनांगोन बेखौ खावलायबाय। आरो जायफोर बेयाव दर्शक हिसाबै नायग्रा हिसाबै बाहागो लाफैदों बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे गेलेनाय जेननाय देरहानाय थाखायो, जों बेखौ इजि गोरलैयै नाजावलायनो रोंनांगोन। आरो बेबायदि गासै जों जोंनि गेलेनायफोरखौ जौगाहोनो हागोन, डेभेलप खालामनो हागोन। बेनिखायनो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जों नायग्राफ्राबो दर्शकफ्राबो जों मोजाङै नायनो हायो। दायो मुंख्लं जाब्रांनि मुङाव बेबायदिनो बिथांमोननि न'खरनि गासैबो फैनानै बेबायदिनो केन्डेल सावनानै बेबायदिनो मान बावदों। नायलांनो हागोन लोगोफोर। बिथाङा मोनसे समाव बर' हारिनि थाखाय बेबायदिनो नांनानै बेबायदिनो जिउ खोमानो गोनां जादों। दायो खेलाखौ हुसेलमेना स्टार्ट खालामनानै होसिगोन। ओरै खोलाथिंजायनि गोजा ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय एनएलएफबि आरो बेजों लोगोसे ओरै साथिंजाय गोमो ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय अन्थाइ एफसि। दायो मोननैबो टीमा गावबा गावनि बुट आरो जार्सिफोरखौ गाननानै बेबायदिनो
फिल्डआव ओंखारबाय बिथांमोना बेबायदिनो सारियाव गसंनानै थाबाय दायो बिथांमोनानो गेलेनानै दिन्थिफुंगोन नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन लोगोफोर ओंखायनो जासिबाय लोगोसे खावलायदों गेलेनायानो रागा जोंलायनायनि बाथ्रा फैनाङा गोसो गोथारै गावनि अपोनेन्टखौ लोगो हिसाबै गोसोआव सानलायनानै गावनि टेकनिकफोरखौ गावनि गेलेनायखौ आदब खायदाफोरखौ दिन्थिनानै जाहाथे मोजाङै गेलेनो थाखाय भरसा लाखिनानै दिनै बे गेलेनायखौ जागायजेनबाय होननानै आं फोसावबाय गोजोन्थों जा ओइ भाइ जा आगे जाना जाना सापर्टिं भाइ ओइ मा नामलै बावलायलांला नायलाय सय ओइ उरसय खस्थ' खालामनाय मिनिगोन पे करो कीपर चलो go up बॉल रुको पहिला अरे दायो खेलाया द्र जाबाय मोन्नैबो टीमा गल सोलायनो हायाखिसै दायो जोङो दखानाव साहा लोंनो थांसिगोन नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन लोगोफोर मा दङ जाग्राया आब' आच्छा थासुमलि बियो ने औ आच्छा ओमफ्राय ओरै गोथाव दं नै चाउमिन नैबे घुगुनि आच्छा नैबे फुरिनि ओंख्रै आच्छा ओमफ्राय बै जरा गैयि औ बे जरा गैयै आच्छा दे आंखौ दा खेबहाय देहाय खेबाखै आब' सागोन ना सबसे नै बेखौनो थावसिन मोनबाय आङो बैयो माबाया मैदेर हाथाया बेयो बैयो औ होनब्ला जानांसिगोन हेल' लोगोफोर जोङो दायो माने अन्थाइबारि फुटबल खेलायाव दंफैयो आरोना जोङो दायो एसे साहा लोंनोसै बेजों लोगोसे ब्रादारखौबो लोगो मोनदों बिथांनि चेनेला दा बर' रायदों नायनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे नै मैदेर हाथायसो जासिगोन ना नायनानै लादो लोगोफोर आं मैदेर हाथाय जानोसै अब्ला जालुबैदो लोगोफोर बरिया रायज्लायजाया खेलाथ' जोबोद फाटाफाटिल'खामोन दायो गल जालायाखिसै दायो कमिटिया मा डिसिसन लायो खेलाखौनो होबावो ना ट्राइब्रेकार होयो नेनानै थानायसै ने आसोल फाटाफाटिखाल बिराद डेन्जारखामोन दा खेलाया होननानै फोजोबनो हाया आरोखि खेलाया बिराद इन्टारेस्टिं जादों ओरैबो गल सोनो हाया ओरैबो गल सोनो हाया बिराद डेन्जारल' जाखादोंमोन ने ब्र' इन्ट्रेस्ट मोनदों दा ने एकदमबारे मेगना बेलेगाव फिदिंजाया औ ओरैबायदि थारमाने आं बेबायदि खेलाखौ नुवाखैनोमोन दिनैसो नुनाय जाबाय आरो फार्स्ट ओरैबायदि डेन्जारमोन नुथाराखैमोन आंबो दायो खेलाखौ ट्राइब्रेकार होगासिनो दङ दा बेनि उनाव मिथिगोन सोर देरहागोन दायो ट्राइब्रेकार सोलिगासिनो दङ आरोना ट्राइब्रेकार जोगासिनो दङ दायो लोगोफोर ट्राइब्रेकारा अन्थाइ एफसिया उइनार जानो हाबाय नोंथांमोना नायलांनो हागोन बिथांमोना खुसिजों रंजागासिनो दङ लोगोसे गेलेगिरि नायगिरि आरो मिडियाफोरजों बयखौबो अन्थाइ एफसि उइनार जानानै थांबाय दायो जोङो न'आव थांफिनसिगोन जोङो अब्ला भिडिअ एसेनोसै लोगोफोर दिनैनि हाबाफारि